लादोंमोन नाथाय बेवहायनो बंग जाना होबाय जोंनि साननायफ्रा बिराद लस जाबाय आरो बिराद उन्दुनो ओंखारला मोनायाव उन्दुनाय समाव सानफ्रांबाय थायो बेखौनो। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय। नोंथांमोन दायो आङो आबादथिलियाव दङ। नोंथांमोननो आं दिनै आंनि आबादखौ देखायनो सानदों। लोगोसे दायो लकडाउन समाव माबायदि खस्थ' मोनगासिनो दङ आबादारिफ्रा आं नोंथांमोननो देखायनो आखायाव लादों। माने आङो वाटारमेलन 6 बिगा आरो ओरैनो जोगोनार एसे दङ आरो एसे बुरजा जोगोनाराबो खम सम नङामोन। ओमफ्राय आङो दा लकडाउनाव माबायदि भुगिनांनानै दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलां अननानै। स्पेसियेलि अदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो जाय वाटारमेलन गायदों बिथांमोना जोबोरैनो लस जागोन होननानै खोन्थादों। आंनि बेलायावबो बिदिनो दा वाटारमेलनखौ आं फानजेनाखैनोमोन, दासो फानजानायनि टाइम जाबायमोन। नाथाय लकडाउन जाना होबाय। दा जों बहा फानगोन? मार्केटआबो गैला, बाजारफोरबो गैला, बाजाराव लांनोबो जों बेगथि फाननोबो बेबायदि जाबाय आरो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आं देखायलांनो। नायनो लोगोफोर सेस रानजोब्बाय नै फिथाइफोरखौ नायनो हागोन। नै लुद्रु लुद्राय गोजा फिथाइया नै सेस खनसेबो फानजेनाखैमोन, फाननो सानबायमोन। दा लकडाउन जाबाय, गासिबो दाम दर रायज्लायजोबखाबायमोन, लांफैग्राफ्राबो लांफैनो नागिरबायमोन। ओमफ्राय दायो जोङो फुरा लस जाबाय आरो। एथ'बां जोङो लाख थाखा गारनानै बेखौ मावदोंमोन, नै फिथाइफ्रा सेस नै ओरैनो थाजोब्बाय। अनोब्ला माने दानि गोदान सरकारा बिटिआर सरकारफ्रा बिसोरखौ एसे नायनानै जोंनो एसे फाइनान्सियेल सापर्ट होयोबा, एसेसो माबाफोर अनसुंथाइ, जेनेबा बिदि लस जानायनि थाखाय लकडाउन जाबाय। थांनाय बोसोरावबो ओरैनो जाखाबाय, खुनुरुखुम फाननो हादोंमोन। दाथ' बाजारनि समबो गैला, बाजारबो गैलाबा जों मा खालामबावनो। नै फिथाइफ्रा ओरैनो बेखार जाजोबसिगोन। बिफाङा गैला, बिफाङा सेस थैजोब्बाय। ओरैनो एफा एनैल'सो रानजोब्बायानो, ओमफ्राय फिथाइयाबो गाज्रि जानोसै नै दा। नै फिथाइफ्रा सेस ओरैनो थाजोब्बाय। लकेलाव जाग्राबो बेसेबां जानो एथ'बां बुरजाखौ, मथा मथि मुलबो सिखारहैनाय नंला आरो दायो ओरैनो फिथाइनि दामा केजि थाइब्रै गाहामल'खासै। सेस ओरै दंजोबो नै बिसोरबो, ओरै बे नैबे रानजोब्बाय, नै बिफाङा गैला। 6 बिगा दङमोन। अननानै बेखौ नायफैबायनानै बिटिआरनि सरकारा, दानि सरकार गोदाना जेनेबा जोंबोसो हेल्प होबोबाय। हेल्प होबोआखै नङा, बुहुद खस्थ' हेल्प होबोनानै जोंबो देरहाहोबाय। जोंखौ अननानै नायफिनोबा मोजां जायो आरो आबादारिफोरखौ। जोंथ' पारमानेन्ट आबादारिबो नङा, बिदिनो सम लायै सम सेंग्राफोर लोगो नांनानै माखासे लाइमोनफोरा साख्रिबो मोनला माबा मोनला, बेखायनो जोङो बेफोरखौ मावदोंमोन। ज' सेंग्राफोर बेखार सेंग्राफोर ज' जानानै बेफोरखौ मावनो टारगेट लादोंमोन। नाथाय बेवहायनो बंग जाना होबाय जोंनि साननायफ्रा। बिराद लस जाबाय आरो, बिराद उन्दुनो ओंखारला मोनायाव उन्दुनाय समाव सानफ्रांबाय थायो बेखौनो। मा खालामबावनोनो। जेनेबा सोरबा फैसा गोनाङाथ' गोनांसै, ओमफ्राय फैसा गैयिफ्रा बिदिनो न'फोरनि माखासे बुस्थुफोरखौ बिमा बिफानाव बिनानै मावदोंमोन खामानिया। बेलाय नै सेस दंजोबो, नै लुन्दुन लुन्दान गोजानि फिथाइफ्रा नै बिफांआव दंजोबो। नै थाइसे, थाइनै, थाइथाम, थाइब्रै, थाइबा, नै हरै नायजोबनाय दंजोबो। फिथाइया सेस दंजोबोमोन। नै बेसेबांबा गुवारनि बिफाङा रानजोब्बाय। दा बेथ' बारा गोबाव थाला, सानब्रै सानबानि उनावनो बे गाज्रि जाजोबसिगोन। नै बेसेबांबा गिदिर गिदिरमोन फिथाइफ्रा। मथा मथि दा फानजेनाखैनो आरो, नै बिफांल' गोजासै। बिफाङा रानलाजोब्बाय, फिथाइफ्रा लुद्रु लाद्रा जाजोब्बाय। नै सेस नै फिथाइफ्रा दामानि बोरै साप्लाय खालामबावनो आरो। आं नोंथांमोननो एसे हाबनानै देखायनो। नै फिथाइ आरो फिथाइ, जेरैबो फिथाइ गोजा। नै सेस नै लुद्रु लुद्राय फिथाइ गोजा। नै नोंथांमोना नायनो हागोन। दा जों बेफोरखौ बहा फाननो। नै फिथाइया नै खामहांबाय एसे, फिथाइखौ आरो बिदि खामबाथाय दाम मोना नामानो। सेस फिथाइ गोजा, नै लुद्रु लुद्रायनो। नै बियो नैबे जोगोनार गोजामोन, बे टमब्लेटनो। बिसोरो गासिबो जोगोनार गोजा, जोगोनारा फिसा फिसा थाइबाय। ओमफ्राय बिजौबो फाननो सानदोंमोन, ओमफ्राय दा बिजौखौबो दखानफ्रानो गैया, बाजारफ्रानो गैयाबा बिजौखौ बहा साप्लाय हरनो। क'क्राझाराव साप्लाय हरनो हायोमोन, हरहां जानायावनो बिनि बिजौफोरखौ फाननो हायासै जोङो। ओमफ्राय फिथाइयाबो दा थायाखै नङा, बुहुद फिथाइ थायबाय। ओमफ्राय दा माखासे फिथाइफ्रा एसे फानजाहां जाबाय आरो, दंलाबायजोबो बेवहायनो गेजेराव। ओमफ्राय दा बिराद खस्थ' मोननानै दङ आरो जोङो दा बेखौ फाननो। बे नै टटेलि बे ओरैजाय जिं जिंनिया जोगोनार गोजा आरो।